बे समाव मोनसे गेदेर खौरां नक्सालिनि गाग्लोबनायाव खेबसेनो 60 सान्थ्रिफोरनि जिउ खहा नंगौ थांनाय बावैसो साननि सिगां जम्मु काश्मीराव 7 सान्थ्रिफोरखौ उल्थारिया जिउ फोजोबनाय जाथाया नुजाथिदोंमोन। बे जाथायनि उनावनो दिनै आईईडी बमाजों नक्सालिया सान्थ्रिनि गारिखौ थेर-बेथेर खालामदों। बे जाथायावनो 60 सान्थ्रिफोरा जिउ गोमायो आरो माखासेया जोखोम जानायनि खौरांखौ मिथिनो मोन्दों। नक्सालिनि बे गिथावनायै गाग्लोबनाय जाथाया छत्तीसगढ़नि दंतेवाड़ायाव नुजाथिदों। बे जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगो रैखाथि हान्जाया नक्सालिफोर थानाय हाग्रा ओनसोलखौ अपारेशन खालामदों। रैखाथि सुलुंनि बादिब्ला नक्सालिफोरा छत्तीसगढ़आव सान्थ्रिफोरखौ आईईडीजों टार्गेट खालामगासिनो। बेनि सिगां थांनाय 9 मार्चआव सान्थ्रिया नक्सालिनि टार्गेट खालामनाय गोबां बेफ्रुग्रा बेसाद ग्रेनेड लन्चारखौ बोखांनो हादों।